खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे Btrinfostudio YouTube चेनेलाव आङो स्राय बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै आं मोनसे भिडिअ होनो नागिरबाय नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै फैखाबाय बेनो जाहैबाय मा मैया जोंनि क'क्राझारावहाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि बानजायनायावहाय मोनसे सुबुं गमा जादों आरो बेयो जाहैबाय पिस एन्ड डेभेलपमेन्ट प्रग्रेसनि थाखाय मोनसे रेलि बियो ओमफ्राय बे रेलिनि माखासे आं रिभिउ नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरदों रिभिउ नोंथांमोना दे गोबां फेसबुकआवबो मैया फुरा बे इउपिपिएलनिल' रेलिनिल' नुदों दा बेवहाय गोबां मानसिफ्रा गोबां कमेन्ट बुंदों ओंखायनो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो फोरमायनो नागिरदों नोंथांमोना गोबां इउटिउब चेनेलाव नुबाय निउस चेनेलफ्राव नुबाय ओमफ्राय आंनि बे Btrinfostudio इउटिउब चेनेलावबो नोंथांमोना नुबाय जे मैया बेसेबां सुबुं गेदारिं जाया बेसेबां मानसि जाया आरो आं नोंथांमोननि गेजेराव मैयानो होनखादों रोखानो बे क'क्राझार डिस्ट्रिक्ट जिल्लानि बेन्दोङाव गोलैनाय गासै मोनथाम ब्लक बेनि गेजेराव जादों बियो बेनो जाहैबाय मा फकिरागाम ब्लक दतमा ब्लक आरो देबोरगाव ब्लक बे मोनथाम ब्लकनिफ्राय गासैबो रायजो राजाफ्रा एबा जायफोरनाखि इउपिपिएलखौ सापर्ट खालामो बै बिथांमोना फैनानै लैहोर बाहाय बाहागो लाफैदों मानोना बाहाय आं मैयानो होनखादों जे 1 लाख सुबुंफ्रा बाव गेदारिं जादों मानोना सारिउफाले माने गारि दोननो जायगा थोआखै मानसिया जेरावबो माने जायगा थोआखै दा बिनि गेजेरजों आं बेखौनो जों मोनसे इसारा होनो हायो कि इउपिपिएलनि सायावहाय माने रायजो राजाफ्रा सापर्ट खालामनाय मोजां मोननाय आरो फोथायनाया बिसासा बांबोगासिनो दं बायदिखौ आं नुहुरदों आरो ओंखायनो आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायदों बेखौ दा रिभिउ नोंथांमोना होनो थिननायखाय आं बेखौ होबाय बाथ्राया जाहैबाय मा बेनोखि इउपिपिएलआ सरकार सालायनाया दिनैसिम 5 बोसोर जायाखै माने 3 इयार्स क्रस जाबाय दा बिनि गेजेराव बिथांमोना मा डेभेलपमेन्ट मावखो मा आसनि गोदान लाबोखो नोंथांमोनाथ' मिथिगौ जे जेनिखि बिपिएफनि शासन समाव एबा आगु जेनिखि बारग' हाग्रामा महिलारि सार बिथांमोनाखि बिटिआरनि चिफ जादोंमोन बे समाव बिटिसिनि चिफ जानाय समाव बिथांमोना माबा मोनसे गोदान बेबायदि मोनसे आसनि नाम लानानै बिथांमोनहा माने इमप्लिमेन्ट खालामाखैमोन एबा होनाय जायाखैमोन नाथाय दा बिटिआर गभर्नमेन्टआ गोबां माखासे आसनिफोर होबाय बेयाव जोबोर गोदान आरो मैयानि जेनाखि सुबुं गौमानि गेजेरजों बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा मोनसे चेलेन्ज खालामदों हाग्रामा महिलारि सारजों बिथाङा होनदों जे श्रीरामपुर गेटनिफ्राय गोबां माखासे सिन्डिकेट खालामै माने क्रर थाखाखौ माने प्रमद बर'आ माने लुथिगासिनो दं लाबोगासिनो दं होननानै जे ससियेल मिडियायावहाय जोंना आगु माने चिफ हाग्रामा महिलारि सारा बुंदोंमोन ओमफ्राय बे बुंनायखौ माने प्रमद सारा मिनिनानै बुंदों जे सिन्डिकेटखौथ' आं मिन्थिफेरानो खारन बेखौ निश्चय हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो सिगाङाव मावखानायखाय निश्चय बिथांमोना मिन्थिगौ होननानै बियो होनदों आरो बिथाङा होनदों जुदि सिन्डिकेटखौ हमनो हायोबा बिथाङा हमनानै होथों हाग्रामा महिलारिया हमनानै होदों जाय सिन्डिकेट खालामो जाय बिथांमोननि थाखाय आङो बा हाग्रामा महिलारिया बे श्रीरामपुराव थानो थाखाय आङो न' गंसे लुनानै होगोन होननानै प्रमद बर' सारा मैया बुंदों जुदि सिन्डिकेट बिथांमोना होनदों डेड'नि खोथा रायखांदों डेड'आ रेडि बारहोयो आरो लोगोसे गलदंआ बारहोयो बे डेड' आरो गलदं कुसुगावनि बे डेड' आरो गलदं बे सानैखौ बिथाङा होनदों बे डेड' आरो गलदं बिथांमोनानो माने मोनानि समाव बिराद माखासे बारहोयो सिन्डिकेट लानानै क्रर बेनिफ्रायनो रां लायो होननानै चिफ सारा आगुनि चिफ सारा बुंदोंमोन दा बेखौनो प्रमद सारा मैया रिप्लाइ होफिनदों बे सुबुं गौमानि गेजेरजोंहाय सारा जुदि हायोबा हमनांगौ आंबो खावलायगोन जुदि हाग्रामा सारा जुदि मा होननानै बुङो बेफोरबायदि हायोबा नोंथांमोनाबो हमनो सेस्था खालाम आरोना जायफोरनाव गमानि सिन्डिकेट खालाम आरो नामा बिसोरखौ हमनानै प्रुफ दिन्थिनो हायोबा नोंनि बिराद गिदिर देरहाखानाय जागोन सार आं होनखायो आं हाग्रामा महिलारि सारखौ बुंदों नोङो जुदि हायोबा हमनानै दिन्थिनानै देखायनाय अब्लानो बे समाव नोंनि बिराद गिदिर देरहाफुनाय जागोन आरोखि थ' जेखियानो जाया मानो मैयानि रेलिया गोजोन खौसेथि जौगाथायनि थाखाय जादों बेवहाय ओरैबायदि सुबुं गमा आं मैयानो होखादों 1 लाख सुबुंफोरा बाहाय गेदारिं जादों बेयो रियेल बाथ्रा बियो फेक नङा बियो बानायनाय नङा जेनाखि 20,000 जिरायनायनि केपासिटि खालामदोंमोन स्टेजआव नाथाय बेखौ बाद दोन बबाव थाथ'नो हुलुस्थुर जादों ओरै मोनफ्रोमबो जायगा मोनफ्रोमबो दखाना खालि गैया बेफोरबायदि मानसि आरो हुलुस्थुर बेराफारसे गरमबो नालाय थासारिया गरमजों जाबजों माने खुनु फोथाराव थालाबायनो बिदि सुबिदा जायाखिसै जेराव मोनो बेयावनो थाबाय सोरबा गारियावनो थाबाय ओंखाराखिसै बेफोरबायदि ओरैबायदि मानसि आरो दा ओंखायनो आङो बेखौनो आं क्लियारिफिकेसन होफिनबाय मैयानि जेनाखि 1 लाख जेनाखि इउपिपिएल नि एबा क'क्राझार डिस्ट्रिक्टजों बानजाय जानाय बे सुबुं गेदारिंआ मस्ट साक्सेसफुल मोनसे रेलि जादों आं मिजिंथिदों उननि समफोरावबो निस्सय गभर्नमेन्टआ दानि बिटिआर गभर्नमेन्टआ बेफोरबायदि मोजां आसनिफोर तयार खालामनानै माने साधारन सुबुंफोरनो जुदि राननानै होसारोब्ला आरो साधारन सरासनस्रा सुबुंफोरनो जुदि माबा मोनसे आसनि गोदान लाबोनानै बिथांमोननि संसार जानायाव हेल्प खालामनानै होयोबा निस्सय बे जेनाखि इउपिपिएल गभर्नमेन्टआ फैफिनगोन नेक्स्ट टार्म्सआवबो आं बेखौ मिजिंथिनानै आं बे आयदानि सायाव भिडिअ बानायनायखौ एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर थेंक इउ